साथीहरु हामी ए फिसाजोको मोजां सोंना दोनखा खोनाबाय 10,000 को चेक अब लिनु हिँडेको है हामी चाहिँ छन् पिछाडी साथीहरु नि छन् चेराङा सुद ब्याङ्कमा हिँडेको चेक साट्नु ए बे फिसाजों रायलायना दोनखा थाङोना थाङा थाङोबा थाङो थाङाबा थाङा स्ट्रा माबा दोनखा खोथाखौ मानो थाङा एकजना साथी छ हाम्रो थाङाबा ओजों प्रब्लेमखौ खिथा मानसिखौ मानसि बायदि खालामा माबायदि माबायो ना 10,000 को चेक लिनु हिँडेको हैन बे बोरै रायजो जागोन सिधा बुङो भने त्यही त पैसा थाप्नु दिइहाल्दैन कि दिन्छ एकै दिनमा दाजु एकै दिनमा दिनु पर्ने नि एकै दिनमा दिँदैन होला उहाँ त दियो अरे भन्छ रामासितमा हालिदिन्छ अरे ट्रान्सफर गरिदिन्छ अरे आफ्नो आफ्नो घरमा गाडी साथीहरुले गफिँदै छ यहाँ हामी हाई रोडमा आइपुग्यौँ ट्रेनानो दिखे जुलुस दङ दानो हाखुताखौ मानो नांगौ जाखो हाई रोड आइपुगिसक्यौँ हामी चाहिँ गारिजों फैदा माजों फैदा दा मानसि सफैनानै जिरायहोआबा हाखुताखौ आंलाय दोननानै सफैगोन दा